खुलुमबाय लोगोफोर आरो फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव दिनै आं ओरैबायदि भिडिअ मोनसे नोंथांमोननि थाखाय लाबोदों। नोंथांमोनाबो हयथ' बेबायदि खामानिखौ नोंथांमोनाबो मावगासिनो थायो आरो बेफोरबायदि खामानिखौ मावनानै नोंथांमोनाबो हयथ' खोब निजेखौनो देरहानाय बायदि मोनो बा निजेखौनो रंजानाय बायदि मोनो। गतिके मा खोन्था बियो नोंथांमोना मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलां। बयनिख्रुइ सिगां नोंथांमोनखौ आङो खावलायहरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै दोन आरो लोगोसे जायफोरा आंनि सिगांनि माबाफोरखौ भिडिअफोरखौ नायाखै नोंथांमोना बेफोरखौबो आंनि भिडिअ थांनानै नायहैनो हागोन। आरो नोंथांमोना बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव आङो रिक्वेस्ट जे भिडिअफोरखौ नोंथांमोना नायनानै थाङो नाथाय साबस्क्राइब खालामा। बे साबस्क्राइब बटना एकदम फ्रि, नोंथांमोना थाइसेबो हरनाङा। गतिके भिडिअखौ इमान खस्थ' खालामनानै बानायो, गतिके नोंथांमोना एसे जुदि साबस्क्राइब खालामनानै दोनोबा जेबो नोंथांमोना लस जाया। गतिके थुदो भिडिअखौ मिथिगोन सानसेखालि न'खरसे मानसि जायनि हिन्जावा एसे लोमजानाय बायदि दंबायदोंमोन आरो बे मानसि बिनि हौवाया खामानि मावो मोनसे अफिसाव, गभर्नमेन्ट अफिसाव फिसा साख्रि मावो। हिन्जावा बुंबाय जे फैनायाव एसे आपेल फिथाइ लाबफा, आङो ओंखाम जानो हाथ'वाखै, खुगाफोरखौ मोजां मोना, आपेल एसे लानानै फै। आरो बिदि बुंनायाव हौवाया बुंबाय जागोन, आं फैनायाव लाबफागोन। आरो बेयो जेब्ला अफिसाव थांबायदोंमोन अब्लानो लामा सेराव नुबाय जे सासे बुरि मानसि फिथाइ सामथाइ फानगासिनो दंमोन। आरो बै बुरिनाव बे थांनानै बुङो, आदै आपेला मा दाम? बिदि बुंनायाव बुरिया बुंबाय 80 थाखा केजि, मोजां आपेला, मैयासो लाबोदों आङो। बिदि बुंनायाव बे मानसिया बुंबाय नङा 80 थाखाबा बाराद्राय जायो, आङो नोंथांनो 60 रुपिसल' होगोन, 60 रां हरगोन, नोंथाङा सेरनै पेक खालामनानै हर। बिदि बुंनायाव बे बुरि मानसिया बुंफिनबाय जे नङा हानाय नङा, नों गाज्रि दामोन, नोङो 70 रां हर, आङो 70 रां हरबाथाय आङो हरनो हागोन। बिदि बुंनायाव बे मानसिया बुंबाय नङा आं 60नि थाइसेबो बारा हरा। बिदि बुंनायाव बे बुरि मानसिया बुंबाय हरनो हायाबा उपाय गैया, आं हानाय नङा। बिदि बुंनायाव बे मानसिया बे जायगानिफ्राय थांनायसै। आरो थांनानै ससे लामा थांनायनि उनाव बिराद गेदेर दखान गंसे नुबाय बियो, खालि फिथाइ सामथाइनिल' दखान, आरो बेयाव सब बुस्थुफोरनिबो दामफोरा लिरखानाय दंमोन फिसा फिसा बर्डआव। आरो बियो बे दखानाव थाङो, थांनानै बुंहैबाय आपेला मा दाम? बिदि बुंनायाव बे दखानिया बुंबाय जे आपेला 140 थाखा केजि, एकदम फ्रेश आपेल, काश्मीरनि आपेल, बिदि गोबां माबा माबि बुंबाय। आरो बुंनायाव बे मानसिया बुंबाय ओइ लामा जिङावनो 80ल' बुंदोंमोन, नोंहा 140 बुंदो, इमान दाम गोसा माबोरै जाखो नोंथांनाव? बिदि बुंनायाव आरो बे मानसिया बुंफिनबाय जे आङो 80 करि हरगोन, सेरनै आपेल जुनानै हर। बिदि बुंनायाव बै आपेल दखानिया बुंबाय बै बर्डखौ नाहरनाय, मा लिरनाय दङ बेयाव? आसलथे बेयाव लिरनाय दंमोन फिक्स रेट, रावबो दाम दर खालामनानै आंखौ लाजि फोनांनाङा। आरो बे बर्डखौ नायनानै बे मानसिया खोब लासिं सिं मोननानै अफिसाव थाङो। आरो फैनायाव बियो बै बुरिनियाव आरो फैफिननायाव बुरिया सानबाय बे मा रखम मानसि, बियो फुङाव इमान माबानानै थांबाय आरो दा बेखौनो माबाफिननो फैदो बियो होननानै बिदि बुंनो साननानै बियो बै मानसिया फैनानै माबा बुंनायनि सिगां बुरिया बुङो जे आङो 70नि थाइसेबो खमाव हरनो हाया, नोंथाङा लांनोबा लां, बिदि बुङो। आरो बुंनायाव बे मानसिया बुङो जे नङा आदै, नोंथाङा पार केजि 100 थाखा करि ला, नोंथांजों आङो दाम खेलायनो फैयाखै, 100 थाखा करि ला, आंनो सेरनै पेक खालामनानै हर। आरो बिदि बुंनायाव बुरिया पेक खालामनानै होबाय। आरो जेब्लानो बे जुबाय थानायावनो बुरिनाव सोङो, नों इमान बैसो जाबाय दाबो मानो बेयाव आपेल फानफैबाय दङ, मानो नोङो बेयाव दखान रावबो गैया नामा? बिदि बुंनायाव बे बुरिया बुंबाय जे मा खालामनो, आंनि हौवायाबो बिदिनो आपेल
फिथाइ सामथाइ फानोमोन आरो सानसे ओरैबायदि बेराम जायो आरो बै बेरामाव गोबां थार थुपार नाङो आंहा गतिके दा बै थार थुपारनि थाखाय आङो बेयाव दा आपेल फाननानै जागासिनो दं आरो थारफोरखौबो लासै लासै मारि होलांगासिनो दं बिदि बुंनायाव बे मानसिया आपेलखौ लानानै थाङो न'आव आरो न'आव थांग्रा हिनजावखौ बुंहैयो आंनो फैसा 500 हर रां 500 थाखा हर आंनो बिराद दरखार आरो बिदि बुंनानै बे मानसिया लोगो लोगो 500 रां लानानै बै बुरिनिसिम फैयो आरो बुरिनो होयो बै 500 रांखौ होनानै बुरिखौ बुङो जे नोंथाङा जेबो सिन्था खालामनाङा खोब खम दिननि भितराव नोंथाङा नोंथांनि गासै थार थुपार थैलांजोबगोन नोंथांनि दिना मोजां जासिगोन आरो बिदि बुंनानै बै 500 रांखौ बुरिनि आखायाव होलाङो अखानायै जेब्ला बे मानसिया अफिसाव थाङो अफिसाव गासै घटनाफोरखौ खोन्थाबाय आरो खोन्थानानै गासैखौबो रिक्वेस्ट खालामो जे नोंथांमोनाबोथ' न'आव माब्लाबा नङा माब्लाबा फिथाइ सामथाइ लांबाय थायो जेब्लानो नोंथांनो फिथाइ सामथाइनि दरखार जायो बैयाव सासे बुरि मानसि दोङो बियो फानो बैनिफ्राय लां बिहा आसलते बिराद टान हौवाया थैबाय गतिके बै हौवानि थार थुपारफोरखौ दा हिनजावा माने फिथाइ सामथाइ फाननानै थार थुपारफोरखौ मारिगासिनो दं आरो बिदिनो इखालिनिफ्राय बै अफिसनि बै मानसिनि लोगोफोरा बहुत मानसि बै लोगोनि लोगो बिदि माने खोन्थाजोबनायनि उनाव बै बुरिनाव मोजां सेल जाग्रा जाबाय सानसे जि फिथाइ सामथाइ लाबोयो मोनानि सिगांनो सब जोबजोबो आरो बै अफिसनि गासै मानसिफोराबो बेनिफ्राय लांग्रा जाबाय आरो लांग्रा जानानै उनाव लासै लासै बे बुरिनि थार थुपारफोराबो थैलांनो हमबाय आरो सानसे सम ओरैबायदि जाबाय जे अफिसनि गासै मानसिफोराबो लोगो नांनानै एसे फैसा खांनानै बे बुरिनो गंसे माने नानना लांग्रा थेला बायदि गंसे गारि बायनानै होयो जाहाथे बुरिया खरसायाव रुजुनानै लाबोनाङा फिथाइ सामथाइखौ आरो लांनानै बै बुरिनो माने गिफ्ट होयो आसलते बे स्ट'रीनि माने जि बाथ्रा आं आसलते मा नोंथांमोनखौ होननो थांदो जोङो फिसा बिदि लामा जिङाव जग्रा बा बाजाराव जग्रा किसुमान बेपारिफोरखौ जाय बेपारिफोरा गोरिब जि 10 थाखा बा थाइबा बिदि प्रफिट खालामनानै बिसोरो गावनि न'खरफोरखौ सलायबाय दोङो जोङो बेफोरजों माने मा खालामो दाम दर खालामनानै 10 थाखा खमाव लाबनो मोनबा 15 थाखा खमाव लाबनो मोनबा खोब निजेखौ माने देरहानाय बायदि मोनो नोगोना नङा नोंथांमोना बाथ्राखौ भाबिनानै नाय आरो नोंथांमोनाबो हयथ' खोब माने रंजानाय मोनो जानो हागौ बिदि माने फेजेननानै जेब्ला नोंथांमोना बिनि बुस्थुखौ लाबोनो हायो नाथाय जोङो जेब्लानो गेदेर दखानाव जेराव फिक्स रेट बिग बाजार डि मार्केट बिदि माने किसुमान माबाफोराव थांबाथाय 20 थाखानि बुस्थुखौ बिसोरो 50 थाखा लिरनानै दोनबाबो जोङो माने माथिनो हानाय जोङो बुंनो हानाय जेबो बेयाव माबायानो गैया क्षमतायानो गैया गोहोआनो गैया जेराव जोङो माने बुंबाथाय लासिंसिं मोनगोन जोंखौ सोरबाफोर माबा खालामगोन जे इमान खम दामनि बुस्थुखौ माने एफा दाम गोसा लिरनानै दोनदो सोरबा बुंनो गोहो दोङो नामा नोंथांमोना बुं रावबो गोहो गैया नाथाय बै गरिब मानसिफोरजों बै गरिब जाय माने निजे जिबनखौ सलायना जानो थाखाय थाइसे थाइनै प्रफिट खालामनानै जि न'खरखौ सलायबाय दोङो बैसोरखौ जोङो फेजेननानै बैसोरखौ माने बिदि खस्थ' होनानै जोङो बिराद खुसि मोनो नोंगोना नङा नोंथांमोना आंनो कमेन्ट बक्सआव लिरहर आरो जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां बिदिनो बेफोरबायदि भिडिअ मोननो थाखाय लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ अब्लासिम गोजोन्थों।